गुड मर्निं, हेल' लोगोफोर, आंनि फल'वार्स नोंथांमोन। आं नोंथांमोननो मोनसे इनफरमेसन होनि। बेनो जाहैबाय, नर्थ सिक्किम फैनो थाखाय बेसेबां बाजेट नांगौ? नर्थ सिक्किम फैनो थाखाय जोबोद गोरलै। खोनानायाव जोङो बिराद गोजान मोनो, नाथाय जेब्ला फैयो अब्ला एसे खाथि जायो। गोजानाथ' एसे गोजानानो, थेवबो बाजेटनि फारसे रायज्लायनो थाङोब्ला जेबो गिनांगौआनो गैया। आरो अब्ला खोनासं, जोङो नर्थ सिक्किम फैनो थाखाय फार्स्टआवनो जोङो गेंटकआव थाफैनांगोन। गेंटकआवहाय जों जोंनि पार्सनेल गारिफोरजों फैनो हागोन। आरो पार्सनेल गारिफोरजोंहाय नोङो जेन'बा हमनानै ला साब्रैसो, जुदि साबा सयजनसो फैयोब्ला पार्सनेल गारिजों गेंटकसिमावहाय आरामसे 3000, 3500नि गारि थावानो जथेस्थ' होगोन। दा बेनिफ्राय गेंटकआव हरसे थादो। बे हरसे थानायावहाय रुम भारा लादो। रुमबाथ' नोङो अनेक रोखोम थायो, 2000, 2500, 3000निफ्राय लानानै बिनि गाहायाव 1500, 1000आवबो दङ आरोना। बेनिफ्राय एसे मोजां जुदि नांगौब्ला, केपासिटि नांगौब्ला एसे 2 बा 2500नियाव थानो हागोन। 3000सोआवनो खेबसेनो साब्रै बा साबाबो ज' थानो हानाय मोनसे गिदिर रुमखौ लानांगोन। आरो अब्ला साबसिन बेनिफिट जागोन जोंहा। आरो बेनिफ्राय गेंटकआव नों हरसे थानानै नेक्स्ट डे नोङो पास खालामनांगोन, जोंनि माबा इनार पास ना मा होनो बेखौ, एन्ट्रि खालामनांगोन नर्थ सिक्किमनि थाखाय। ओमफ्राय एन्ट्रिखौबो बे हटेलनि मालिकआनो खालामना होगोन। आरो टेक्सिखौबो, गारिखौबो बे हटेलनि मालिकआनो जोंनो हमनानै होगोन। बेनिफ्राय टेक्सिया बेसेबां भारा लायो होननानै बुङोब्ला, दा नैबे सिजोनावहाय एसे सिगाङाव, माने अक्ट'बरनिफ्राय लानानै डिसेम्बर, फेब्रुवारिसिमावहाय, जानुवारि, फेब्रुवारिसिमावहाय एसे बारा जायो जाहैदों प्राइसआ। खिन्थु नैबे सिजोनाव जोङो दा नैबे मासआ जाहैबाय माबा एप्रिल मास, बेवहाय जोंनाव दा पार डे 6000 खरि लादों, 6000 खरि नर्थ सिक्किमाव, नर्थ सिक्किमसिम गेंटकनिफ्राय पार डे। ओमफ्राय जोङो बेवहाय सानसे थानांगोन होनब्ला जोङो बेवहाय सानथाम जागोन। आरो गेंटकनिफ्राय फुङाव ओंखारबोनानै जोङो नैबेहाय 2था खि 3थायाव सौफैगोन माबायावहाय लासुङावहाय। अब्ला जोङो लासुङाव थाफैबावनांगोनसो। आरो थेवबो नोङो जिर' पइन्टसिम थांनो मोनथ'नाय नङा, माने टाइमा मिलाया। ओमफ्राय बिसिमनि थाखाय एकदम सानथामनि थाखाय पेकेज बायदि जाखायो आरो टेक्सिया, गारिया। होमब्ला साननानै लादो, 6000 खरे सानथामब्ला 18,000, 18,000 थांबाय। बेनिफ्राय बे 18,000जों प्लास जोंनि रुमनिखौबो बैसोरनो माने मेनेज खालामखायो। आरो रुमा जाहैबाय 4000 खरि जागोन। माने सानथामजोंहाय लानानै, सानथाम माने हरनै थानांगोन नालाय, जानाय, ब्रेकफास्ट, मोनानि जानाय गासिबो प्लास खालामजोबनानै 4000 खरि लादों जोंनिखौ। रुम मोननै होदों, सानै उन्दुजानाय। ओमफ्राय रुम मोननै 4000 खरि लानानै बेनिफ्रायनो मोनानि जानाय मोनजाबाय, ओमफ्राय फुंनि ब्रेकफास्ट। खिन्थु बेरायहैयोब्ला सानावहाय बे नोंनि जानाया एक्सट्रा। ओमफ्राय बिसोरनिफ्राय बे रुमावहाय माबाल' मोनगोन आरो मा होनो मिरामिस मोनगोन। ओमफ्राय जुदि चिकेन टिकेन जुदि जाफानांगौब्ला, एसे ओरै दौनांगौब्ला, लोंनायफोर लानांगौब्ला नोङो एक्सट्रा फैसा बाहायनांगोन, बेखौ बायनो हरनांगोन। आरो बायनो हरनानै बेदर सेदर जुदि जायोब्ला बेदरखौबो लाबोनो हरनांगोन। लोगोसे बिसोरनो एवहोनानै, एवहोनायनि चार्ज लाबावगोन। आरो 1 केजियावहाय 300 थाखा खरि चार्ज लायो बेदर एवनाया, बेबायदि। आरो अब्ला साननानै लादो, बेवहाय 13,000, 6000 खरि 18,000, ओमफ्राय 4000 प्लास आरो बिनिफ्राय नर्थ सिक्किम जिर' पइन्टआवहाय हाबनो थाखाय एन्ट्रिनि 4000 लाबावगोन। आरो 4000, अब्ला सानदो, 18,000 थांबाय, 4000 प्लास 18 प्लास 22 ना, 22 थांबाय। ओमफ्राय बिनिफ्राय माखासे जानाय मानाय बिदि थांबाय। अब्ला जोङो बेवहाय मथा मथि गारि गंसे फैयोब्ला 30,000, 35,000आ फुरा नर्थ सिक्किमखौ बेरायजोबनो हागोन। आरो बेनो रायजोफोर, फैनो थाखाय बारा खरसा नाङा। जों बिराद खरसा नांगौ, 1 लाख, 2 लाख, 1.5 लाख थाखाजोंसो बेरायजोबनो हागोनदां सानो, खिन्थु बिदि नङा। ज' ज' फैयोब्लाथ' साननानै लादो, 30,000, 35,000आ जुदि सयजनजों रानोब्ला बा साब्रै साबाजों रानोबा बेसेबां गोलैयो? बारा थाङा। ओंखायनो जोबोद गोरलै। आरो फैनो थाखाय ग्रुप जानानैल' फैनांगौ, अब्लानो जोबोद गोरलै। बिदिब्ला नोंथांमोननि इनफरमेसन होनो साननाया बेनो, नर्थ सिक्किम जाय जाय बिथांमोना फैनो मोनाखै, फैफेराखै, बेखिनि बाजेटाव नोंथांमोना 30-35 हाजारनि गेजेरावनो नर्थ सिक्किमखौ लोगो लानानै ज' फैयोब्ला आरामसे नुफैगोन। आरो जाय भिडिअखौ नायदों बिथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना हो, जाहाथे फैनो लुबैनाय मानसिफ्रा नैबे भिडिअखौ नायनानै बेसेबां बाजेट थाङो, बै बाजेटखौ लानानै जाहाथे नायफैनो हायो। आरो गोजोन्थों, बाय बाय।